दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया जोंनि ओनसोलाव फैनानै भट दाबि खालामनो। बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट लानानै बिथांमोना जातिनि सेन्टिमेन्ट लानानै जुदि बिपिएफनि खोथा बे जायगायाव बुंफैयो रायजो राजाया बेखौ गनायनो नङा। हमने गाँव उड़ाइलाके हमने समर्थन जनाली पार्टी देखिए लगाते हमने के सुरेश कर्मकार के भी हमने आगु दिखे मंच कर आगु दिया एक अनुरोध करा थी। जोङो दिनै बे दुबदुबि रंपुर जितु केन्द्र भट कमिटि बेयाव फैनानै बे हालामनि रायजो राजाजों सावरायदों, खाथिनि गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों जे फैबाय थानाय जिहेतु लकसभा इलेक्सन बेयावहा जोङो बिजेपि दोलोनि जानानै दिनै जोंनि मावनांगौ जा हाबाफारि उननि समाव बेफोरखौ जोङो रायजो राजाजों रायलायदों आरो थांनाय समाव जोङो मा मावखो आरो फैबाय थानाय समाव जों मा मावगोन बेनि बागै जोङो रायजो राजाजों गुवारै सावरायदों आरो सावरायनानै बेखौनो मोजां मोनदों जे रायजो राजाया बे खनसेनि थाखाय बयबो खौसेयैनो बिजेपि दोलोनि जा बिजाथि बिथांखौ भट होनानै देरहाहोगोन बे खोथाखौ जोङो मिथिनो मोनदों। गुबुन दोलो होनोब्लाथ' इलेक्सननि बोथोराव हाबखागोन, नाथाय हाबनायनि सिगां बेखौबो साननाया मोजां दि बिथांमोना थांनाय समाव कंग्रेसनि होनोब्ला कंग्रेसआथ' 70 बोसोर सासन खालामबाय। बे 70 बोसोर सासन खालामनायनि जि सम बे समाव जोंनि बे हालामनि सा राङापारा ओनसोलनि थाखाय मा मावो? थांनाय गोलाव समाव बिथांमोना राज खालामबाय, नाथाय जोंनि बे ओनसोलाव माने थांनानै थानाय बर' आरो आदिबासि रायजो राजानि थाखाय मा मावखो? बिथांमोनाथ' जेबो मावाखिसै। बिसेसके हादान ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय हा हुनि जि मोन्थाय बेखौ मावनानै गालाङाखिसै, जायनि थाखाय दिनैसिमबो बे हालामावहा बहुद दुखु खस्थ'जों रायजोफ्रा रायजो जानो गोनां जादों। थांनाय समावहा बिपिएफआ 17 बोसोर रायजो खुंनो सुबिदा मोनसे मोनदोंमोन। कंग्रेसजों एलायन्सआव थानानै 17 बोसोर रायजो खुंदों, नाथाय बिथांमोना बै समाव जेबो मोनसे जोंनि सानजा रायजो जानाय बर'फोरनि थाखाय खामानि मावाखिसै। दिनै बिथांमोना इलेक्सननि समाव फैनानै बेयावहा गिदिर गिदिर लेक्सार मारिफैबा जानाय नङा। जाय गोहोआव दङमोन, जाय समाव गोहोआव दङ, जाय समाव पावाराव दङ, जाय समाव बिपिएफनिफ्राय साथाम प्रमिला रानी ब्रह्मआ फरेस्ट मिनिस्टार, बिनि उनावहा चन्दन ब्रह्मआ WPT आरो पन्चायतनि मिनिस्टार, रिहनाबो दङमोन, रिहन दैमारि बिथाङाबो PHCनि मिनिस्टार दंमोन। नाथाय बिथांमोना बर' रायजोनि थाखाय मा मावना गालांखो? सानजाहा रायजो जानाय बे बर'फोरनि थाखाय जुदि बै समावहा बिथांमोना हा हुनि खामानिखौ मावना गालांनायमोनब्ला, जुदि पन्चायतनि खामानिखौ मावना गालांनायमोनब्ला दिनै बे सानजा फारसे रायजो जानाय बर' फिसाफ्रा आलाय सिलाय जानो गोनां जानाय नङामोन। दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया जोंनि ओनसोलाव फैनानै भट दाबि खालामनो। बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट लानानै, बिथांमोना जातिनि सेन्टिमेन्ट लानानै जुदि बिपिएफनि खोथा बे जायगायाव बुंफैयो रायजो राजाया बेखौ गनायनो नङा आरो जों मालाबाबो बेखौ गनाया। पावाराव थानायावनो जुदि मावनो हायाब्ला दिनै गोहो गैयै, दिनै पावार गैयै, सरकार गैयै समाव मा मावनो बिथांमोना? दिनै रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंना फुस्लायनो फैदों। जोंनि रायजोखौ जाम्बा सानदों नामा? सानजाहा रायजो जानाय रायजोफोरखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों बिसोरो गावसोरनि जि बिटिसि दङ, जि बिटिआर एरियायाव खालामहैथों, नाथाय सानजाहा रायजो जानाय बर'फोरनि सेन्टिमेन्टजों दा गेलेथों। बिथांमोना बुंदों जे 2 लाख भटआव 2 लाखनिबो बारा भट मोननानै बिथांमोना देरहागोन। बेथ' माने मा बुंनो आरो, बे अख्रां सायावहा बै माने न' लुनाय होननाय बायदि खोथा। बोरै जानो? जाय दोलोनि कुनु अस्तित्व गैया, जाय दोलोनि कुनु मिशन आरो भिजन गैया, जाय दोलोनि कुनु नेरसोन गैया, जोंनि सानजा फारसे बे सनितपुर जितु लकसभा समस्तियाव बिथांमोननि जेबो नेरसोन गैया। बिथांमोना माखौ लानानै रायजो राजानि गेजेराव हाबदों दिनै? माखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव भट बिनो? बेखौ रायजो राजाफ्रा मालाबाबो गनाया। आरो बे बिसेसके जोंनि ढेकियाजुलि समस्तिनि जानानै आं बुंदों, जोंनि सा ढेकियाजुलि मण्डलनि जानानै आं बुंदों जे जोंनि मण्डलाव बिथांमोना जोंनि बे सा ढेकियाजुलि ओनसोलाव जेबो मोन्थाय गैया आरो रायजो राजाया बिथांमोनखौ मालाबाबो गनायनाय नङा। नंगौ, सासे सानै दालाल ओंखारनो हागौ, सासे सानै बिसोरनि थाखाय खिथु गिदिंग्रा ओंखारनो हागौ, नाथाय जोंनि रायजो राजाया बेखौबो बुजिनाया मोजां जे बै जायफ्रा बिसोरनि जानानै ओंखारदों बिथांमोना मा मावनानै होगोन? बिपिएफनि जानानै जायफ्रा ओंखारदों बिथांमोना आदाय खालामनो हामारगोन ना? बर्तमानाव बिजेपि सरकारा स्टेटआव दं, सेन्ट्रेलाव दिनै बिजेपि जानो थांगासिनो दङ। बिथांमोननि बेबायदि मोनसे मोजां खाबु, जोंनि थाखाय मोजां खाबु। दिनै जोंनि हा हुनि खामानिया, हा हुनि जिथु जेंना दंमोन बे राङापारा ओनसोलाव, बेबो दिनै जानो थांगासिनो दङ। माखासेयाथ' दाखालि मोनबाय, नाथाय जिफोर आद्रा दङ बेयो जानो थांगासिनो दङ आरो डेभेलपमेन्टनि जिफोर खामानि बेफोरबो लासै लासै जालांगोन। बेबायदि मोनसे मोजां खाबु आरो मोजां दोलोनि मावनाय सरकारखौ जुदि जोङो बज'बाब्ला, बैबायदि माने नंखाय दोलोनि मानसिफ्रा फैनानै जुदि जोंनि रायजो राजाखौ बुरखायनो सानोब्ला बेखौ रायजो राजाया गनाया होननानै आं सानो। आरो जों जाबायदि केम्पेनिं खालामबाय थादों बे ओनसोलाव, जोंनि सा ढेकियाजुलि ओनसोलाव रायजो राजाफ्रा मोनसेखौनो बुंदो, आकौ एबार मदि सरकार।
बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोन? जोङो बे ओनसोलनिफ्राय जोङो बे ढेकियाजुलि समस्तिनिफ्राय जों बुंनो सानो 1 लाखनि सायाव जों भट मोनगोन देग्लाय। जितु मोनबा गेरेन्टि खोथा बुंदों बेखौ सरकारा बेखौ जोंनि बिजेपि दोलोआ गेरान्टि होदों दे अरुणोदयनि खामानिखौ जायफ्रा रेशन कार्ड दङ बेखौ रोखायै फोरमायनाय जादों रेशन कार्ड थानाय प्रत्येकट' परियालनो अरुणोदय होनायनि बेबस्था खालामगोन आरो बेजों लोगोसे जाय न'खरनि रेशन कार्ड हल्डार बै रेशन कार्ड गोनां न'खरनि जाय मुरब्बी बिथांनि थाखाय इन्सुरेन्सखौ बानायना होगोन मानोना जाहाथे बै न'खरनि बिगुमाया माबा मोनसे जाहोनाव जुदि रुंसारि जायोब्ला बै न'खरा जाहाथे एसे अनसुंथाइ मोनो बेनि प्रिमियामखौबो सरकारानो बानायनानै होगोन होनदों आरो 3 नम्बराव मोनसे दङ निजुत मयना आसनि जेरावनोखि जोंनि हिन्जावसा गथ'फ्रा मेट्रिक पास जागोन बिथांमोननो 10,000 जाय हायार सेकेन्डारि पास जानानै फरायगोन डिग्री बिथांमोननो 12,500 आरो BA पास जानानै MA फरायगोन बिथांमोननि थाखाय एककालीन भाबे फैबाय थानाय समाव बिजेपि सरकार जायोब्ला जोङो 25,000 होगोन होननानै फोसावदों आरो 4 नम्बराव दङ जोंहा लामा बानायनायनि जिथु गेरान्टि बेखौबो बे जोंनि गामिनि जिफोर गुबै लामा बे लामाजों जिहेतु जोङो मेन लामाखौ सरजाबनो हानाय दोंसे लामा थायो बेबायदि लामाखौबो मावनानै होगोन होननानै बेयाव बुंनाय जादों बेजों लोगोसे गामिनि मन्दिर जा गामिनि गिर्जा न' जा गामिनि बाथौ सिबिसालि जा ब्रह्म सिबिसालि जा सतसंगिनि सिबिसालि जा बेफोरखौबो मावनानै होगोन होननानै रोखायै फोरमायदों। बबेयाव केम्पिं खालामगोन नोंथांमोना? दिनैसिम जोङो केम्पिनिं खालामनाया जोंनि जिहेतु बे नर्थ ढेकियाजुलि मण्डलनि सिङाव 58टा बुथ दं बे 58टा बुथनि गेजेराव बे सा राङाफारा ओनसोलनिफ्राय सतिया समस्तिनिफ्राय जोंनियाव डिलिमिटेसननि उनाव 20टा बुथ हाबदोंमोन बे 20टा बुथनि दिनै प्राय 15टा बुथआ कमप्लिट जाबाय आरो मोननैसो दंबावो बेखौ जोङो दायो दिनैनि गेजेराव केम्पिनिंखौ खालामनानै फोजोबगोन रायजो राजानि गेजेराव जोंनि जा बुंनांगौ बिजेपि दोलोनि मावनो गोनां एजेन्डाफोरखौ लानानै नंथारगौ नंगुबै एजेन्डाफोरखौ लानानै जोङो रायजो राजाखौ फोरमायनानै जोंनि जा केम्पिनिंनि हाबाफारि बेखौ जोङो आवगायलांबाय थागोन। नोंथांनि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ बेसेबांसो आसा होनो हागोन? जोंनि दोलोनिफ्राय रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायदों जे जोंनि एरियानि डेभेलपमेन्टनि सार्थआव जोंनि एरियानि माखासे जानो गोनां खामानिनि सार्थआव जों बयबो लैहोर खौसेयै जाहाथे मोनसे भट केन्द्रनिफ्राय जोङो 100% भटखौ बिजेपिनो होनो हायो बेखौ जों रायजो राजाखौ खावलायदों आरो रायजो राजानि जि नुजाथिनाय आरो जिथु जस आरो रायजो राजानि जिथु माने ओंखारबोनाय बेनो जोंखौ रोखा खालामदों जि देग्लाय बिजेपिनि जा केन्डिडेट बिथाङा जोंनि प्रत्येकटु भट केन्द्रनिफ्राय 90% प्लास जोङो भट मोननो हागोन बेखौ फोथायनाय दं।